नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहेतु बिटिसि नैबे 6 शिडिउलाव जे स्पेशल टेट खुंनाय जादोंमोन बेवहाय गोबां आनजाद होग्रायिफोरा बिथांमोना जे उथ्रिसारनो हादों दा बेनि आयदायाव फोरोंगिरि थिसननायाव माबाफोर सावरायलायनाय जादों नामा? बे फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव बिथांमोना बिटिआर सरकारखौ गोख्रैनो एपइन्टमेन्टनि थाखाय बुंदों। लोगोसेनो आसामाव जिहेतु बर' मिडियामनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटआ खम बेखायनो गोनां जायोब्ला आसामाव गोदानै आरो टेट बा टेट काम रिक्रुटमेन्ट एग्जाम खुंनो गोनां जानो हायो आरो बिनि थाखाय बिथांमोना 10-15 दिन टाइम लादों। बिनि एसेसमेन्ट एनालाइसखौ खालामनानै बर' मिडियामनि जि टिचारनि क्राइसिस बे क्राइसिसखौ सुफुंनो थाखाय आसामाव नाजागोन आरो बिटिआरआव जि एपइन्टमेन्टनि मेटार दङ बेखौ बिटिआर सरकारा टेकआप खालामनांगौ होननानै बिथाङा बे समाव क्लियारलि बुंदों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।